क'क्राझार सहरनि साहा फारसे थानाय थिथागुरि भबानिपुराव गोदानै बल जिम बेखेवदों। बारग' एसीएस प्रफुल्ल हाज'वारिनि फिसाज्ला पिरियास हाज'वारिया क'क्राझार सहरनि साहा फारसे थानाय थिथागुरि भबानिपुर NRL पेट्रल पाम्पनि लामानि फारसेथिं थानाय यामाहा श'रुमनि गोजौआव बल जिम बेखेवदों। बे जिमाव आइजो आरो हौवाफोर मोन्नैनिबो थाखाय गेलेनो सुबिदा दं। गोदानै बेखेवजानाय बे जिमाव दा बेसेन नाङालासे मुं थिसननो हागोन आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोबां मिन्थिनो थाखाय 8638281275 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन। जिमाथ' नांगौ बयनिबो सासे देहानि थाखाय देहा मोजां जानांगौ बयनाबो देहा मोजां नङाब्ला बेमारि जायोब्ला मानसिफ्रा एसे असान्थि थायो। बे देहा मोजां जागोन बेयाव फैयोब्ला बयबो फैलायबानो जाबाय। थांना थानायाव फरायनायजों लोगोसे आरो बैसो जानायफ्राबो देहाखौ गोख्रों लाखिलांनांगौआ बयनिबो थाखाय गोनां। मानो होनोब्ला देहा गैयाबानो जेबो गैया बुंजायो आरो। ओमफ्राय दा खुलिनाया जाहैबाय थिथागुरि भबानिपुर अपोजिट NRL पेट्रल पाम्पनि माबायाव खुलिनाय जादों। गासिबो माबायानो दंजोबो इकुइपमेन्टफ्रानो। बयनिबो माबाखौ नायनानै खुलिनाय जादों आरो ओरैजाय बिथिंजाय साइडआव गैयाबो जिमा। मा बुंनांगौ दाथ' साथाम दङ, सानै जेन्टस ओमफ्राय सासे लेडिस दं आरो। ओमफ्राय दा बर्ड जागोन नामा बेयाव लेडिस एन्ड औ इउनिसेक्स बर्ड जागोन, आइजोफोरनिबो थागोन। ओमफ्राय ओरैनो केपासिटि 50 जनसो हागोन मोनसे बेचआवहाय। ओमफ्राय जों दिनैनि जागोन। ओमफ्राय जों टटेल 6थासो बेच खालामनो नागिरदों आरो फुङाव 3 बेच, बेलासियाव 3 बेच खालामनायनि जों थांखि लादों आरो। औ नोंथाङा खावलायगोन जायफोर लानो गोसो खाथि खाला एसे गोजानाबो फैनो हागोन। जोंहा पार्किंनिबो जायगा दंखायो। ओमफ्राय फोरोंगिरिफ्राबो एक्सपार्टखा, फैनो हागोन आरो खाथि खाला फैनो हागोन। ओरैनो चार्जफोरनि बेलायावहाय चार्जआवहाय जों दाथ' 900 खालामनो नागिरदों, 800 आरो पार मान्थ। औ मान्थलि 800ल' खालामनो नागिरदों जों। आं जोंनि बल जिमनि मेन फोरोंगिरिफ्रा जाहैबाय ट्रेनरफ्रा नैबिसोर सानैया जाहैबाय, नैबेना दिपंकर ओमफ्राय नैबेना नेरसोन एन दैमारि। औ दा बिथांमोननिफ्राय एसे मिथिना लादो। औ 10 years বোৰত আছোঁ। কেতিয়াৰ পৰা এক্সপিৰিয়েঞ্চ আছে মোৰ 10 years হৈ গ'ল এক্সপিৰিয়েঞ্চ আছে এইটো লাইনত। ইয়াৰ আগত ক'ৰবাত নিজৰ জিম আছিল, ফিটনেষ্টিক জিম আছিল কোকৰাঝাৰ হনুমান মন্দিৰৰ ওচৰত। জিম কৰি কি বেনিফিট? জিম কৰিলে আপোনাৰ হেল্থটো ভাল থাকে। আপোনাৰ আজিকালি যিটো ৱেডাৰ আছে, নানা ধৰণৰ বেমাৰ, চুগাৰ, হাই প্ৰেছাৰ, এইটো চলিউশ্যন পোৱা যায় জিমটো কৰিলে। আৰু কেইটামান বস্তু কি হয়, জিম কৰিলে আপোনাৰ হেল্থটো ঠিক থাকিব, আপোনাৰ মাইণ্ডটো ঠিক থাকে। আপোনাৰ ডিপ্ৰেশ্যন গ'লে জিম কৰিলে আপোনাৰ ঠিক হৈ যাব। এইবিলাক অল অভাৰ বডিত কাম কৰে জিমটো কৰিলে। কি জনাব, কি আহ্বান জনাব? মানুহবিলাক যিমান মানুহ আছে আমাৰ ইয়াতে, সৰু হওক ডাঙৰ হওক, চব কৰিব লাগে জিমটো কৰিলে চববিলাক ঠিক কৰিব। আজিকালি নেচা বহুত হৈ গৈছে, সৰু ল'ৰাৰ পৰা ডাঙৰ ল'ৰাবিলাক নেচা বহুত কৰে। তো এইটোৰ পৰা এৰিব পাৰিব জিমটো কৰিলে। এইটো ট্ৰেইনিং হ'ব, যেনেকৈ আপোনাৰ কাৰ্ডিঅ' হ'ব, মানে ফিট থাকিবৰ কাৰণে যি দৰকাৰ তাতেই চব হ'ব। পুৰা ভাল কৰি শিকিব চাই তেন্তে 100% মই গাইড কৰিম, ঠিক আছে। সি যদি কম্পিটিশ্যন খেলিব চাই, মই য'তে মই লৈ যাম মোৰ পৰা। আছে তাতে জেন্টছ লেডিজ ইউনিচেক্স জিম। কেপাচিটিটো এতিয়া পাৰ বেচ যদি 20 কৰি ধৰোঁ, তেনেহ'লে হ'ব 100জন হ'ব কেপাচিটি আছে আমাৰ ইয়াতে 5টা বেচত। টাইমটো আমাৰ মৰ্ণিং 6টাৰ পৰা ষ্টাৰ্ট হ'ব, মৰ্ণিং 6টাৰ পৰা 9টালৈকে হ'ব। আৰু ইভিনিং টাইমত 4:30 পৰা ষ্টাৰ্ট হ'ব, ৰাতি 9টালৈকে থাকিব। যোনে জিম কৰিব বিচাৰে আহিব পাৰিব, এইটো টাইমত আহিব, কিন্তু বেচ হিচাপত হ'ব। তেনেকৈ 6টাৰ পৰা 7:30 হ'ব, 7:30 পৰা 9টা হ'ব। আৰু ইভিনিং টাইমত হ'ব 4:30 পৰা 6টা হ'ব, 6টাৰ পৰা 7:30 পৰা 9টালৈকে হ'ব, 9টাৰ পৰা ক্ল'জ হ'ব। লোকেশ্যনটো তিতাগুৰি হয়। এইটো ৰিলায়েন্স পেট্ৰল পাম্পৰ ওচৰতে, Yamaha শ্ব'ৰুমৰ ওপৰত। আৰু যি আমাৰ BTRৰ EM আছে অৰূপ কুমাৰ দে ডাঙৰীয়াত, ছাৰৰ ঘৰৰ ওচৰতে হয়। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमी फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमी फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों। आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं।
मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।